Welcome, berkubar bayang itu sendau. Di mana dulu di ini last zagan berundang di ini jangka tuh nunggu di ini main last zagan kerja cilik sih. Noni giza di ini kan sih. Dan teman di kan sih pari di kerja cilik. Aku kaza bene. Ajeng dia aku gaine sih saya sih kan mau sih. Fui deklai but lihat aja bay. Makalamnya dia nih bedi kalam bay. Fui lah dah dia malah bara zai malah mana geran zai dari geran sebuah sini. Fui lah ada kalam dia gitu. Dan nang nana mau tadi jeng tak kerja pun nampak juga.
फुगासिनो दं हनै लोगोफोरा लोगोफोर दा माइ गायगासिनो दङ नै बिथांमोना बिराद खोथिया बानायगासिनो दं खस्थ'नो नायदों बिथांमोना दिनै सानदों मा फोजोबनो हागोन नाथाय बयबो गायगासिनो दं बाबु माहाजोन बिथाङाथ' नायदों गायगासिनो Kisting अखा बहुत फैगासिनो दं नोंथाङा नुबाय अखायाबो गोबांनो फैगासिनो दं अखा हानो हागौ एसे अखाफोरबो गोनां जाबाय अखाबो हाथोंसै एसे माथो जों सेरलांखांबाय माथो जाखारि खालामबो खनसे जोसा अखा फैगासिनो गोबांनो स' देग्लाय बोसोराव बेट जोबसिगोन मारै जायो बुजिला आबादफ्रा माबोरै जायो मिथिला बाट गायबाय आरोना दा मबाइलखौ दोनथ'नोसै आरो